गोसोथोबाय सरि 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 आं नोंखौ मोजां मोनबाय सरि आं नोंखौ गोसोथोबाय सरि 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 इसोर नामाव रे सरि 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 गोसो गोरबोनिफ्राय बावनो हायै जाबाय सरि सरि आं नोंखौ मोजां मोनबाय सरि आं नोंखौ गोसो थोबाय सरि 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 इसोर बुंगासिनो Sorry, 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 sorry. Dice, tampoco te fuimos en grabar, fuimos a hablar. 1, 2, 3, ya. Haयै जाबाय सरि सरि आं नोंखौ मोजां मोनबाय सरि आं नोंखौ गोसो थोबाय सरि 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 Sorry, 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 sorry. Thank you. Video ko na rin tayo sa bago. Presento.